खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ लाफानानै राजखान्थि सोलिगासिनो नामा? बीजेपी राजखान्थि दोलोआ बीजेपीनि मेल मिटिंनि जौस्राङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ लाफानानै राजखान्थि खालामनायनि सायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा गोख्रों सोंखारिदों। मैया क'क्राझारनि बीजेपी दोलोनि जथुमायाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां एमएलए मिनिस्टारफोरा बाहागो लादोंमोन। दोलोनि जथुमाजों जेबो जेंना गैया, नाथाय बे जथुमानि जौस्राङाव बड'फानि मुसुखाखौ लाफानानै मोनसे राजखान्थि हानजाया मानो राजखान्थि खालामनांगौ? जों गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजोआरि दोलोफोरा माब्लाबाबो बेफोरबादि इउएन ब्रह्मनि मुङै भट बिफोरनाय नुफेराखै। बेबायदि बीजेपी दोलोनि आखुआ जोंनि बड'फाखौ लाजि फोनांनाय जादों आरो गासै बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों होनना अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा गोख्रों सोंखारियो। दिनै गासै अल आसामावनो बड'फानि मुङै फरायसा सान महरै फालिनाय जायो। बिथांखौ दिनै बेबादि मोनसे राजखान्थि हानजानि जौस्राङाव दिखांनानै राजखान्थि खालामनाया जोबोद लाजिनांथाव। बेखायनो जाहाथे गुबुन दोलोफोराबो बेबादि खालामा बेनि सायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा सोंखारियो। आसामाव इभिक्सन खालामनाया दासान्दि सोलिगासिनो थागोन। जायफोरा आयेन बेरेखा फरेस्टनि हाखौ फोजोबस्रांनानै न' लुना थागासिनो बिसोरखौ इभिक्सन खालामना होखारनाय जागोन। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया क'क्राझाराव बीजेपीनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बुङो। नगाव आरो धुबुरीयाव दिनै, गवालपारायाव 10 जुलाइ खालि आरो धिंआव 12 जुलाइ खालि इभिक्सन खालामनाय जागोन। दिनै धुबुरीनि बेलासिपारायाव गासै 4000 बिगानिबो बांसिन आयेन बेरेखा सोरखारि हायाव थानाय नखरफोरखौ होखारनाय जागोन। बेनि थांखियानो जादों आदानि कम्पानिनि थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननाय। बेनि अनगायैबो गवालपारानि कृष्णाय पाइकान एरियायाव 10 जुलाइआव गासै 180 नखर 1038 बिगा हाखौ इभिक्सन खालामनाय जागोन। बेनि जाहोनानो जादों आयेन बेरेखा हाग्राखौ सिफायनानै न' लुनानै थानाय, जायनि जाहोनाव मैदेरफ्रा थाग्रा जायगा गैया जानानै फैदों। बेनिखायनो सम सम मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जाबाय थानायखौ नुनो मोनो। बे खेबाव फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ बीटीसीखौ थारैनो दखल खालामनानै बीटीसीआ बीजेपीनि आखायाव थांमारसिगोन नामा? मोनसे समाव बर' रायजो राजाफोरा आसाम सोरखारनि सिङाव जों माब्लाबाबो थाया होनना आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आलादा सोरखारनि दाबि खालामबोदोंमोन। जाय समाव आसाम सोरखारनि सिङाव थाया होनना आलादा सोरखार आलादा खुंथायनि थाखाय सोमावसारदोंमोन। नाथाय बे समाव बे आसाम सोरखारजोंनो जोंनि बर' रायजो राजाफोरा आखाइ हमहैनायखौ नुनो मोन्दों। बेबायदियाव ओनसोलारि जेरै UPPL आरो BPF बायदि दोलोफोरा भट गावनायनि जाहोनाव हारसिङै सोरखार बानायनायाव फेलें जानो गोनां जानो हागौ। बेबायदि समाव बीजेपीआनो फिन खनसेबाव किं मेकार जानायनि लामायाव। मैया क'क्राझार जिल्लायाव बीजेपी दोलोनि जथुमायाव बे बाराव BTCआव बीजेपी सोरखार जागोन होनना MP दिलीप सयकिया बिथाङा बुङो आरो गिबि मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लानानै फोरमायोदि बीजेपीआ हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'नि बियाबाव बिजाथि होगोन ना होआ बेनि सायाव दायो थि जाथ'वाखै। बीजेपीआ BPF जोंबो आरो UPPL जोंबो मोजां। फैबाय थानाय समाव सोरजों सोरखार बानायगोन बेखौ सम सफैब्लासो मोनथिसिगोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो। लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायोदि BTRआव मोनथामबो रायजोआरि दोलोफोरा खौसे जानांगौ आरो बिसायख'थि गेलेनांगौ होनना गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। गुवाहाटीनि बामुनि मैदाम ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सुबामुद्दिन मण्डल मुंनि सासे सुबुङा गावनि बिबाजैखौ गावजों जुलिनि थाखाय गनायहोथाबदोंमोन। नाथाय बिबाजैया राजि जायैनि थाखाय खास्रि बिस्रियै गोदोनायाव चाकुजों हानानै बुथारजानाय आइजोनि सिनायथिखौ गालिजा बिबि होनना सिनायथिनाय जादों, जाय कामाल खाननि बिसिमोन। खौरांनि बादिब्ला दायनिगिरि सुबामुद्दिन मण्डलआ मिस्ट्रिनि खामानि मावोमोन आरो बिदिनो दाखालि हरनि 10 रिंगासोआव जौ लोंना फैनानै बिबाजैखौ जुलिनि थाखाय फर्स खालामफैदोंमोन। नाथाय राजि जायैनि जाहोनाव बे मुगैथाव जाथायखौ खालामो। खौरांनि बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो दायनिगिरिया बिबाजैखौ बिजों जुलि जानो थाखाय फर्स खालामबाय थादोंमोन। नाथाय
बिबाजैया गनायाखैमोन। बेनि उनाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनो। जाथायसालियाव जायगानि पुलिसा सहैयो आरो दायनिगिरिखौ खानाय जायो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर बादिनो UPPL दोलोआ गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं BTC बियाबनि UPPLनि जथुम्माया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुङो। साननैसो सिगां आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा दासान्दि सोलिबाय थानाय UPPL सोरखारनि खुंथायखौ बुंदोंमोन दि सोरखार सालायनाय खान्थिया मोजां नङैनि थाखाय गोबां BTCनि मुङाव फैनाय रांनि पेकेजआ गिदिंनानै थांफिनदों। बे अजदनि सायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि दिनैसिम BTR सोरखारनिफ्राय आथोनाबो फैसा गिदिंनानै थांफिनाखै। गोबां गिदिर गिदिर राजखान्थिगिरिफोरा बेफोरबादि नंखाय बाथ्रा बुंनानै राजखान्थि खालामनो नाजायो। नंखाय खोथा बुंना राजखान्थि खालामनायनिफ्राय न' जना थानायानो साबसिन होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो BJP आरो UPPLनि सोमोन्दो आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BJPनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुङोदि दासान्दि BJPनि थांखिया BTCखौ लानानै मा बेनि सायाव आं जेबो मिन्थिया। दासान्दि AGP आरो BJP बयजोंबो UPPLआ लोगोआव दं। फैबाय थानाय समाव सोमोन्दोआ मा जायो बेखौ बुंनो हाया होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो UPPL दोलोआ मैया गसाइगाव जिल्लायाव UPPL दोलोनि मोन 5 ब्लकखौ लानानै खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो। गुबुन फारसे BPF दोलोआबो सानफा एफा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजागासिनो। बेबायदिनो मैया 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनि गिदिर सावरायमेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लायो। बे मेलाव सुक्लाय सेरफां ओनसोलनि गं 12 गामिनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि 7,000निबो बांसिन BPFनि मददगिरिफोरा बाहागो लायो। 2025 मायथाइयाव भारतआव गासै 205 जन बिलियनियार सुबुंफोर दं। 2025 मायथाइयाव फिन खनसेबाव रिलायन्स इन्डास्ट्रिजनि चेयारमेन मुकेश आम्बानी बिथाङा $115.9 बिलियन नेटवर्कजों भारतनि मादावनो धोनिसिन सुबुं जानो हादों। मख'नो गोनांदि मुकेश आम्बानी बिथाङा बुहुमनि मादावनो 15थि धोनिसिन सुबुंनि मासियाव दं। बेनि अनगायैबो भारतनि नैथि धोनिसिन सुबुंनि मुङा जाबाय गौतम आडानी, जायनि गासै नेटवर्कआ $83 बिलियन। बे नायबिजिरनायनि लिस्टखौ 4 जुलाइ खालि रिलिज खालामदोंमोन, जेराव एनार्जी, इन्फ्रास्ट्राक्चार, टेलिकम आरो रियेल एस्टेट बायदिफोरखौ लानानै भारतनि टप बिलियनार्सनि लिस्टखौ दिहुननाय जादोंमोन। बर'नि गोख्रों ओनसोलारि हानजा UPPL आरो BPFनि अनगायैबो आरोबाव गंसे अनजालि दैमारी आरो माखासे ex-NDPनि सोद्रोमा बिथांमोननि नाजानायजों जोनोम मोननाय गोदान राजखान्थि हानजा ABPआबो फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ लानानै जानजि खाफ्रादों। थिग बेबादिनो मैया बिजनि जिल्लानि ABP हानजानि कमिटिखौ दाफुंनाय जायो। बे आफाद दानाय हाबाफारियाव गोबां ABP हानजानि मददगिरि रायजो राजाफोरा बाहागो लानानै ABP हानजाखौ मदद होनो ओंखारबोयो। बिजनि जिल्ला ABP मावख'नि आफादगिरि महरै गजेन गयारी आरो नरेन चन्द्र रायनो गाहाय नेहाथारनि बिबानखौ गथायनाय जायो। आसामनि सिलचरनि लमडिं हाजो ओनसोलाव हाजो गिसिखानानै हाजोनिफ्राय गोबां अन्थाइ आरो हा गोग्लैनायनि जाहोनाव रेल लाइननि लामा बन्द जानो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव रङियानिफ्राय सिलचर थांग्रा आरो गुवाहाटीनिफ्राय सिलचर थांग्रा रेलखौ लाखिना दोननांगौ जायो। ट्रेनजों दावबायग्राफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो गासै ओनसोलावनो ट्रेननि थांलाय फैलाय समखौ सोलाय-सोल' खालामना होनाय जायो। हाजो गिसिखानाय जाथाय जाखांनायनि उनाव थाबैनो नर्थ इस्ट फ्रन्टायार रेलवे हानजाया हाजो गिसिखानानै रेल लामा खोबसिननायखौ मोजां खालामनायखौ जागायो। गोबाव समसिम दावबायारिफोरा ट्रेनजों लोगोसे थाबथानानै थानो गोनां जायो। बेनि गेजेरावनो मैया दतमा रेलवे स्टेशनाव दावबायारिफोरा ट्रेना डिले जानायनि थाखाय रागा जोंखांदोंमोन आरो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। हाजो गिसिखानायनि थाखाय गोबां दावबायारिफोरा ट्रेननि डिलेनि थाखाय जिंगासिनांगौ जादोंमोन आरो खौरांनि बादिब्ला दावबायारिफोरा ट्रेननि मावथि स्टाफफोरजों दाङाबाजि जायो आरो मावथिफोरखौ बुनायनिबो अजद सिखारदों।
BTCनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थिनि सिगां गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 15 आगस्तसिम गासैबो वेलफेयार स्किमफोरखौ मावफुंजोबना होनायनि बाथ्रा होयो। बेनि सायाव गिबि मन्थ्रि बिथाङा मैया क'क्राझारनि DC अफिसाव सावरायलायो। गिबि मन्थ्रि बिथाङा BTCनि गंब्रै जिल्लायाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लागासिनो। गाबोन 9 जुलाइ खालि चिराङाव बाहागो लागोन। गिबि मन्थ्रि बिथाङा मैया क'क्राझाराव फोरमायदि बे बोसोराव BTRआव 350 किल'मिटारनिबो बांसिन लामा बानायनाय जागोन। क'क्राझाराव बेनिफिसियारिसफोरा 60,000 निफ्राय बांनानै 1,40,000 सिमहालागै जाहैबाय। गोदान 80,000 बेनिफिसियारि सोसनदेरनाय जायो। बेनि अनगायैबो क'क्राझाराव गासै सा 3,000 लाइमोनफोरनो 2 लाख रांनि मदद होनाय जागोन। बेफोर गासैबो खामानिखौ 15 आगस्तनि सिगाङावनो मावफुंजोबनाय जागोन। मानोना बिसायख'थिनि क'ड नांनायनि उनाव बेफोरखौ मावफुंनाया गोब्राब जागोन होनना गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोरमायनानै होयो। अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लायाव उदखारि आरो रैखाथि हानजा आसाम राइफल्सनि गेजेराव गावलायनायाव सासे उदखारिनि जिउ खहा जायो। खौरांनि बादिब्ला वाक्का कम्पानि अपारेटिं बेस कनसा बेटालियननि सिङाव उदखारि हानजा NSCN-KYA हानजानि सन्देह गोनां सोद्रोमाफोरनि हरखाबै गाग्लोबनायखौ आसाम राइफलआ फेलें खालामो। खौरांनि बादिब्ला खगला आरो लायिंसि गामिनि साखाथियाव रैखाथि हानजाया पेट्रलिं खालामगासिनोमोन। बे पेट्रलिं खालामनाय समावनो उदखारि हानजाया रैखाथि हानजाखौ गाग्लोबदोंमोन, जायनि फिननाय बादियै आसाम राइफलआ फिन उदखारिफोरखौ गुलिजों गाग्लोबफिनदोंमोन, जायनि थाखाय सासे उदखारिनि जिउ गोमायो आरो गोबां गुलि बारुद, बमा, रां आरो रेशनफोरखौ रैखाथि हानजाया बोखांनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि। दासान्दि भारतनि नखर मन्थ्रिनि मुङा मा? अपसन ए आव दं राहुल गान्धी, अपसन बि आव दं अरविन्द केजरीवाल, अपसन सि आव दं राजनाथ सिंह, अपसन डि आव दं अमित शाह। थार फिननायखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन। गोजोन्थों।